तो हेलो गाइस वेलकम बैक एंड आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय गोबाव सम जाबाय आरोना नोंथांमोनाथ' नुवाखै आंखौ भिडिअ हेगारनायबो जाखायाखै आरोना मानो भिडिअ हेगारनाय जायाखै होनबाथाय बे नै आं जि जायगायाव दोङो बेहा नेटआ नाङा आरोना एकदमबारे नेटनि प्रब्लेम मानो होनबा डाटा अन खालामाबो डाटायानो अन जाया माने दै नेटआथ' गोजाननिनो खोथाखा माने फनबो रायज्लायजाया फननि थाखाय बिराद प्रब्लेम जायो बेनि थाखायनो हेगारनाय जायाखै आरोना आङो दा दंफैयो माजबाटआव आरोना माजबाट एकदमबारे भितर जायगा आरोना एसे एकदमबारे भितर जायो निजिरा होनना बुङो आरोना जायगाखौ निजिरा होननाय जायगा निजिरा सेन्टार नै हाजोफोरा एकदमबारे खाथि खाथियाव आरोना बायदों सानै दोङो हाग्रा बारि गोजा आरोना नै ओमफ्राय दा जोङो दिनै पाहारथिं फैनाय फैदों आरोना एसे सिगांथिं माबा दोंनो दैमा मा दैमा होनोमोनथाय इखो रौता दैमा दोंनो रौता दैमायाव दसे बेरना फैनोसै आरोना बिराद एकदमबारे जायगाफोराबो एसे भितर जायो नालाय एसे प्रब्लेम जायो आरोना नेटफोरनि मानो होनबाथाय बिथिं टावार गायना दोननाय गैया नालाय बेनि थाखाय नेटआ प्रब्लेम जायो माने डेभलप गैया आरोना मोनसेखौ बुंनो गोनांबाथाय हादान होनबाबो बुंजायो आरोना हादान होनना बुंजायो माने बे माबानायाथ' गोबाव समानो जाबायनो आरोना 20 बोसोरसोआनो जाबायनो ओमफ्राय आरो मैदेरफोरा फैनाबो माने मानसि बुथारलांनो दाख्लैबो माने माजबाटआव मानसि बुथार दोननाया खाथिनो जायो आरोना इनिफ्राय बारा गोजान जाया आरोना गामि खाथिनि जायोनो बेबायदि बिराद मैदेरबो फैयो आरोना ओमफ्राय ओंखायनो गिनोबो गोनां इयो आंथ' हानाय नङा थाफैनो सल'फोर नै मोनहैसिगोन आरोना दैमाखौ नुहुरखाबाय एसे थाबायनो हाया आरोना बिब' बिनानाव सानैयाव थाबायनो हाथारा खामानिया दे दानलाय नायथारनि आङो बेसे पावार दोङो वाव बोराय बुंनाय नङा बैनि आबौ बुंनाय जों नुहुरनाया वेदारखौ नाय लोगोफोर वेदारखौ नाय आयु जि समायना नुखादों आरोना मा जायगानिखौ रौता दै दैनो आरोना एसे बेरना फैनोसै फै साना बाबथारसिगोन जियानो जाया मानो फार्स्ट टाइम माने माजबाटआव भिजिट खालामनानै गोसोखौबो गोजोननाय मोनदों आरोना गोदान एक्सपिरियेन्स आरो गोदान जायगा नायनोसै दै गायना नायनोसै फार्स्टआव हे इसर आइ गंगा फार्स्ट टाइम नालाय खुलुमनानै माबानांगौ खुलुम मोजां खुलुम बरिया आरोना प्लेसआ जियानो जाया खोन्थाहरबानो जाबाय माजबाटनि जाय नायदो बे प्लेसआव फैनो मोनफेरबायना मोनफेराखै बे जायगायाव आरो गोबाङानो कमेन्ट हरदों आरोना आंखौ माजबाटनिफ्रा आदा माजबाटआव फैदोंबाथाय आं नोंखौ लोगो हमगोन होननानै जाय आंखौ लोगो हमनो गोसो आङो डिसक्रिपसनाव नाम्बारखौ दोनगोन नोंथांमोना लोगो हमफैबानो जाबाय आरोना आङो थांनाय डेटखौ खोन्थागोन ओमफ्राय नोंथांमोना स्टेसनाव फैबानो जाबाय आरोना बाय होनो थाखाय फैबानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव आंनि फन नाम्बारखौ दोनगोन लानानै आंनाव कल खालामबानो जाबाय आरो जाय लोगो हमो मा ना हमदों नामा नोङो दुस गै ना हमदो आयु दैया थान्दाथार अन्थाइ फिसाथार मालाय सासेयाथ' फैबाय थायो नालाय टेनसन गैया दैखौ बारनो थाखाय गिनांगौ आरोना मोजां बाराख' मानि थाखाय बिराद फिस्ला आरोना हमथाया मानो हमथानो आं हारसिं थाबायनो हायाखै बिराद फिस्ला आरोना जायगाया बिराद फिस्ला भगबान फिस्लायना गोलैयाबानो जाबाय दे आथिङाबो लेंग्राखा प्लिज नोंखौ फिस्लायनो रोङा ना दे नोंनिनो दिन इमान फिस्ला बिब' बारनो हायाखै ओमफ्राय बिनानावा नाय मिनिगासिनो दै नायना लाब बिराद मोजां मोनदों आरोना आङो प्लेसखौ साफायानो जायगाया साफा जानालाय मा जानो आरोना बिराद रिक्स दङ आरोना जायगाया बिराद रिक्स गिनो मानो होनबाथाय एसे मोनाबानो मैदेर ओंखारोन आरोना बेनि थाखायनो एसे गिनो गोनांबो नै हाजोनि गुदियावथिं स्कुल लामा दङ आरोना स्कुल लामाथाय मा होनोमोन इखो धला मिल होनो आरोना इखो धला मिलनो गला मिल होनो आरोना इखो गला मिल ना मा होनो आं स्कुलसो सानदोंमोन आरोना स्कुल नङाना आरो खिन्थु बिराद दुस्थ' सानदों आरोना हमलायगासिनो नै हमदो नाखौनो हमानो मोन नामा जानला मालाथ' ओइ मोनासिगोन गिनो गोनां अन्थाइ गोजा एकदम पार्टि सार्टि खालामनाय हेभि जागोन आरोना थान्दा बियार लाबोनानै गारदावनो मोजां जागोन इयाय बे जायगायाव प्लेन गोजानमोन आरोना ओमफ्राय माने दैबाना फैनानैसो माने बेफोरबायदि समान जादों आरोना ओमफ्राय दैया इथिं गैला माथो इथिं दै दङ ना फैदोंमोन दैयानो गैला नै आयु हेभिखा मोनाबिलि समनि प्लेसआ ना सिनारिया ओइ नैथिं कार्डबो लाबोदों आरोना कार्ड नै बे मोनसे अन्थाइ गिदिर दङ अन्थाइ गिदिरसिम थांसै ओइ स्नि अन्थाइसिम थांसै ओमफ्राय फट' साफायना फैनोसै एटिटिउडआ दानो खुफ्लेना गालांगोन मानसिखौ नोंखौ आं थांनानै बिरांदोसो जाफुंबाय साफा खालामनायगोन नोंखौ र'
आयौलै थान्दा बियार लाबनायमोनबा लोंनानै थांगौमोन आङो फैसा गैयाना बेनि थाखाय लोंनो हादिया जायगा खिन्थिग्राफ्राबो मोजांनो खिन्थिनो हाया नोंसो एनै मानसि नों जायगाखौ मोजां खोन्थानाय नामा आंनो नोंसो रोङो उनाव नाया नामा नोङो गोदान प्लेसाव गोदान एक्सपिरियेन्स लाबाथाय बिराद मोजां मोनो आरोना गोसोखौ ओमफ्राय आरो इमान गोबावबो थाजानाय नंलायो समनिबो आंखाल जाबाय मानो होनबाथाय एकदमबारे बेलासियाव फैनो हायाना सान्दुंफोरा बिराद गोसा बेनि थाखायनो फैनो हाया आरोना बेनि थाखायनो एसे मोना फैबाय आरो बारा गोजानबो नंखाया नालाय खाथिखा नालाय ओमफ्राय नै सोरबा भां सोबना थांदोंमोन इयाय भां बम ना बं ना मा बुस्थु होनथाय मिथिया आं नामखौ नों सोबफैयाखैमोनथ' नै अन्थाइ गिदिराव मोनबाय दाना बै अन्थाइ गिदिराव फट' साफाय जानोसै मोननैसो ओमफ्राय इनि उनाव थाम्बनेल लानोसै दे मोख्रा बायदि गाखोआ दे गाखोलै मा खालामो लामाथिं गाखोनालाय हासिब खायो बेफोर हासिब फुयोना दे गाखोलाय दे गाखो जाय गाखोनायनि 10 थाखा होनां खाथ्रालै बे अन्थाइयाथ' बिराद गोजौ ना लोगोफोर नायबाय था इ अन्थाइयाव आं आखाइ हमालासिनो गाखोलांगोन नायबाय था आथिं लेंग्राबाबो 1 2 3 गाखोबाय आदै आथिङा साबाय जिद्रु लांलाय जिद्रु मोनफ्लाङो र' आंबो जिद्रु नांसै र' टेन गरम मोनदों गरम दानाबा थांबाय थानोसै लोगोफोर बारा गोबाव थाजानाय नंला आरोना मानो होनबाथाय बे जायगाया बिराद रिस्किनो आरोना ओमफ्राय आरो दा हरबो जाबाय आरो मानसिफोरबो इमान थाया इथिं आरो जायगायाबो गोजान बेनिखायनो एसे गिनो गोनां बेनो थांबाय थानोसै अन्थाइफोराबो साफा ना फाख्रा सिख्रालाय मोसा कालार बारलाय दानाबा खेबसे थब्ल' लांनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दाना दुगैनोसै आङो लाजियाबोहाय थान्दाथार खय मिनिट थायोथाय नैबे र' नायनि गोदैखौ नायना मानसियानो गैला जादोंब्रा नैबे गलल' जालायबायमोन गथ'आ जोंना गैया आंनि बिनानाव बियो हारसिंनो दुगैबाय जोंथ' जेबो लाबासै नालाय ओंखायनो दुगैयासै बेस्रा गथ'आ एसे मोजां मोनदों दुगैनानै लोगोफोर फैनाय खेबसे दुगैना लाबाय आरोना थान्दानो दैयाव गंगानि प्रवेश खालामबाय खेबसे गोसोफोरखौ एकदमबारे थान्दा मोनजोब्बाय आरो दा मोनाबायबो आरो दैमानि दैयाथ' बिराद गुसु जाखायो बारा गोबाव थाजानाय नंला थांबाय थानोसै न'बा गोजांनानै थानो हानाय नङा कमप्लिटजोबगोन गुरे दानाबा लोगोफोर जों दा थांबाय थानोसै ओमफ्राय आंना बिनानाव उनाव नायनो हागोन आंबो थांगासिनो जि थाबायनो हाखायोबाला आयु आंथ' आथिं साजोब्बाय आंथ' बेहाय फैनाया 7 बोसोरसोनि उनावसो फैदों आरोना ओमफ्राय बे टावार खानायखौबो मिन्थियासै आङो ओमफ्राय दा फैबाय 7 बोसोर 6 बोसोरनि उनाव फैनाय जादोंना थ' बेनिखायनो ओमफ्राय दा मा होनो थांगासिनो नै गिदिंफिनसै जों न'आव थांनोसै ओमफ्राय आरोना दय फैनाय बायदि दैखौ बारफिननांसिगोन जोङो बे दैखौ जोंना सेन्देला ओइथिंसो लामायाबो दाहारसोनो माथो बिथिं आयु जों ओरै थांनांगौ ओमफ्राय नों हारसिं ओरै थांगोन मोजाङै थांदो आथिङा नोंना नै अना खानानै हारसिं थाबायलांबाय ओमफ्राय जोंखौ बुंदों ओइथिं थाबायलां होननानै ओमफ्राय हारसिं थांबाय आरोना बियो अना खानानै बेस्रा बेरायना दसेल'
जेरै आयै फिसायैनि गोलैसिगौमोन अनाखानानो ओमफ्राय जों ओरै बारथ'ला गोथौद्राय नालाय बे बिराद गियो जाहैदों गोथौखौ जोंना बिरांनो लांगोन होनगासिनो बिदाया लांनोबो हानाय बेसरा ओरै नाहरलाय रानो नाहरबाल ओरै माला सिं सिं बिलाय लाजिसो गारो मबाइलाव ओंखारनो गाजासो ओइ ओमफ्राय नों हारसिंनो बबेथिं थांखो जोंखौ गारनानै बिब'खौबो बिनानावखौबो गारनानै थांबाय ओंखारलायो नामा बेहाय आयु बे जायगायाव गुन्दाबो ओंखारोनो आयु आंथ' मिथिला आंथ' उन्दै आयु गान्जाबो सोमफैसिगारनो बिथिं मानसि गाज्रिथार जागाफ्रा खर' गाज्रिफोर दं बिथिं जों दा बबेथिं बारगोन रानि बबेथिं बार मासि गोथौ गोथौ नुदों बुस्थुखौलाय आयु नों बारग्रो दे माने आं गारनाया गोलैसिगौमोन हायो नै आंना आथिङा नै ओमफ्राय नै बे बारहैगोन बारगासिनो जोंना रानिया ओमफ्राय नै गाहाम मोनहैना थाग्रोबाय आसोला जोंना नै जों बारहांहां जाबाय मोनहैथारसिगोन र' दै नै गावहानो हारसिं थांफानो नागिरबाय र' आं ओरै बारसै जाबाय बेरायनो मोनाबा फैला देवबारखौ लाबोगोन ना पेपसि लाबोगोन थान्दा नै जिरायना लोंगोन ना सेन्देलफोरखौ एंगालांदोंमोन दाना थांसै नै सानाबो हाबबाय बहुत आङो बे खाथिनिनो गामि मानसिफोरनावबो सोंना नायदोंमोन आरोना रियेल नंमारगोन ना नंमारा जेनेबा मैदेर ओंखारनायफोर खोथायाखै आरोना ओमफ्राय गासैबो बुंदों आरोना ओंखारमारोना आरोना ओमफ्राय बिथिं मानसि गाथारलायनायबो जायो न' सेफायना थांनायबो जायो बेफोरबायदि बिराद काहानि जालाङो आरोना मानो होनबाथाय बिथिं गिदिर जायगा नालाय ना ओमफ्राय थांसैनि लामाफ्राबो बेफोरबायदिसो आरोना एकदमबारे हाग्रा बारि जासिगोन एबारनिफ्राय बाइकफोर लाबबाथाय एसे प्रब्लेम जागोन खोमा फार्स्ट समाव माने बेनि दैमानिफ्राय दै लांफैयोमोन आरोना मानसिफोरा माने जेब्ला फार्स्ट हादान दानदोंमोन बे समाव बे दैमानिफ्राय लांफैयोमोन खमसे खम 3 किल'मिटारसोआ जाखागोन आरोना एबारनिफ्राय लामाया दावखोनायल' जासिगोन आरोना दावखोबाय थानांसिगोन ओमफ्राय लामाखौ हारसिं फैनांगौ गोनांबाथ' बेफोरबायदि हाग्रायाव हावा टाइट जालांखागोनलै बायसान्स जुदि सोरबाफोर बेफोरबायदि जायगायाव सारभाइभ खालामनोबा मोजांनो इनकुवारि खालामना फैबानो जागोन आरोना मोजांनो रिसार्च खालामालासिनोफोराव जुदि डाइरेक्ट 24 आवार्सनि चेलेन्ज लानानै जुदि बेफोरबायदि जायगायाव जुदि सोरबा थाफैयो गावनि जिउआ एकदम खैफोद होनना सानबानो जाबाय आरोना मेंबायबो थाबाय बिराद मानो होनबा बिराद थाबायबायबो आरोना मानो होनबाथाय थांनायाव दा दावखोनाय जायो आरोना हाखौ बाख्लायनाय दावखोनाय बेफोरबायदि आरोना हिल्स एरिया नालाय सिबिङाबो बिराद बरिया जादों आरोना गोरलै रजबदों नालाय सिबिंनिया थायो नामा सिबिं थांसै मोनाबाय ओमफ्राय एकदम बारे नायना जि बोरैबा मोनदों माने बारा गोदोरा नङा माने सासे गोदोरदों आरोना आं एसेबांनि बैसोनि जागोन आरोना ओमफ्राय माने बयनोबो बिरि रानना होदों आरोना बिरि एकदमबारे सोबफुंगासिनो माने फु गथ' फिसाफोरा मा 6-7 बोसोरनि गथ'फोरा बिरि सोबदा आसुरित बारा गोदोरनि बैसो नङा आरोना ओमफ्राय फुटबल गेलेगासिनो ओमफ्राय बिरि सोबफुंगासिनो सासेयाथ' खमसे खम 5 बोसोरसोल' जागोन ना बेफोरबायदि खालामनाङा आरोना नोंहा बिराद दुखु मोनो 4-5 थाबायनो दिनसो गाइखेरखौनो गाराखै बायदि नुलांदों आरोना बेफोरबायदि गथ'खौ माने बिरि सोबोदों आं मोजां मोनाखै ना इडुकेसन गैयिनि थाखायसो जायो ना गामि भितरखायसो जायो ना फरायिखायसो जायो माने जेबो हमना मोना आरोना फरायिखायनो नलेज गैयाखायनोथ' बेफोरबायदि जायो सानो आरोना गथ' फिसाफोरखौ फोरोङो बेफोरबायदि सानो आरोना बिराद दुखु मोनो नायनानै बेफोरबायदि नुबाथाय बेयो टटेलि रं आरोना बेफोरबायदि गथ' फिसाफोरखौ फोरोंनो आरोना जोंफोरनि सिगाङाव माथो सोबना खिन्थिनाया रावबो आंथ' डाइरेक्ट हमनानै खुलिखायो गामिनि गथ'फोरखौ सोरबा जुदि नुबाथाय आंनि इसेल' उन्दैयानो 1 बोसोर 2 बोसोरबाबो जोंनि सिगाङाव सोबनानै खिन्थिया खिन्थु बेफोरबायदि इमान एकदमबारे जायगाया भितर जायो नालाय बेनिखायनो बेफोरबायदि खोमा माने इनस्टल खालामदो होनना बुङो आरोना गामिखौ आं बेफोरबायदि नुफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम नुदों नालाय गोसोखौ बोरैबा मोनदों बेनिखायनो बुंदों आङो इ फख्रियाव मैया ना सारदोंमोन नायाथ' तामाम दङ जेपानिस ना जापानि ना बारजुम दैया 10 थाखा होगोन मैया जि बुरजा मोनदै खमथारमोन दैया ओमफ्राय दिनै जि बुरजा जाबाय इ फख्रियाव मैया ना सारदोंमोन आरोना मोन्दोंमोन बोथिसे जाबाय ओमफ्राय सारबा उथिया जिया फिसाथारमोन नालाय ओमफ्राय जिबु मासे गोदोरथारदों 11ता सिगाङाव नै मोनफैबाय रागा जोंबाय नामा डार्लिं नै अमाखौ हाबायाव होयोना हाबा दोंनो माला जागोन हाबाया डिसेम्बराव दङ हाबाया लिंहरदों आं हाबायाव मा आगस्ट जोबलां माथो अक्ट'बराव लिंहरदों आं हाबायाव लिंहरा मानो जालायखोसै हाबायाव फैथारगोन आं लिङाबाबो गय बागान ग्रोमलै गय फानै माहाजोन जाजोबसिगोन सेस गय बागान गोजा जिम्मान सब गय बागान गोजा नागिरबायो आं दिनै नों थांनाय लामायाव नोंनिनो आगान नागिरबायो
एडिडास आवलाय गस्लाया रायाना बा ताला बन्दसो माथो ताला मारायसो बे हाबनानै ओइ दादा गैया नामा मानसि हाबगौमोन ना हा ताला मारजोबनोसो गोजा हाबगौमोन हाबनो मोननाय नंला हाबगोन सानदोंमोन ओमफ्राय दा हाबनो मोननाय नंला आरो ना मानो होनोबाथाय ताला मारिना दोनदो ताला मारिना थाखाय मानसि गैया खुलिदोंमोन खुलिनानै माने खुलिनो थाखाय मानसि थानांगोन ना मानसि गैयाना बेनि थाखायनो हाबथ'ला सामजार टाइम दा एड्रेसखौ बेलेग नुदों खोमा एड्रेसा मानि थाखाय बेलेग जादों होनबाथाय दिनै नेक्स्ट देआवसो फैदों आरो ना मैया सेखा फिसा थालांदोंमोन सेखा फिसा थालांनायनि थाखाय आङो दिनै आख' दैमायाव लांनो थाखाय फैबाय आरो ना दैमायाव मैया सेखा फिसा गालांदो बिदिनो थांगासिनो माथाम दाउजो नायगोन आख' ओइ नै मानसिफोरा थांगासिनो नै नोंसोर थांदों आं थांगोन इथिं हारसिं थांगोन आं हायो आं हारसिं थांनो हारसिं फैबाय आरो ना इथिं माबा दंग' दोंनो नायना नायनो आं दंग'खौ बारनो हायो ना हाया नालाखौ बारनो हायो ना हाया आदै केला औ मजा बिउटिफुल ओंखारा दे आयु गिबायलै आं हारसिंसो फैनो इन्टारेस्ट मोनो आरो ना आयु लामायानो गैया मारा माने इथिं थांग्रा लामा गैया नायनो र' आङो लामा दोङो सानदोंमोन आङो लामा गैया माने इथिं थांफिननांसिगोन मानो होनबा लामा गैया इथिं आरो ना हासु ओंखारगुलायबायलै हासुना लानोसै नै गाखोनानै फैफिननांलायबाय आरो ना हारसिंसो जाबाय आं एसे थांग्रोनो होननानै आं सानदोंमोन इथिं दंग'थिं माने लामाफोर थागोन खोमा होननानै माने लामा खट खटि दंलायो नालाय नाथाय लामायानो गैया हागौ फैफिनो गोनां जालायबाय गोलोमजोब्बाय आरो ना आङो हे भगबान एसे गिनायसो मोनबाय आरो ना एसे बिराद गोजानाव थांखाबाय जेथिंबो मानसियानो गैया मानोना इथिंबो हाग्रा इथिंबो हाग्रा सब हाग्रा गोजा आरो ना बिराद गिनायसो मोनबाय आरो इथिं नेटबो नांखाया आरो जेबो बुंखायाबा आरो ना मैयाबो मोनायाव दाबो मोनायाव फैनाय जाबाय आरो ना दिनैबो मोनायाव फैनाय जाबाय अन्थाइ नुदोंमोन अन्थाइयाव सेखाया थालांदों आरो ना मैया नै अन्थाइयाव सेखाया थालांदों सेखाखौ लाना फैनांसिगोन दानाबा लाना फैदो थां आं थाङालै नोंसोरसो मैया गालांदो नोंसोरसो लाना फैनांगौ दा लाना फैदो थां आं हले थाङा दै गालां थां लाना फै हारसिं थांबाय गब' जाबा हामगौमोनलै आंथ' बासायखायालै थाबनो थां दैया देरबोदों नों खोनायाखै नामा थांला नैयानो फट' साफायदोंमोन गोजौबो ओमफ्राय इथिंबो थांसै ओइ दहायनो थांदोंमोन ओमफ्राय दरजा खुलिनो होदोंमोन ओमफ्राय गेटखौनो खुलिदो आरो ना गेट खुलिनो होदोंमोन गेटखौ खुलिदो ओमफ्राय जा हाबनाय जादों सामबाजार टाइम मालाबा फैबाथाय हाबनोसै बरियानो ओमफ्राय दानाबा थांबाय थानोसै मोनाबाय आरो मैदेर ओंखारो बार अन्थाइयावनो मोननैसो पस्ट लादोंमोन आरो ना दानाबा मोनाबायबो दानाबा थांबाय थानोसै